फाइनाय चुको एप्रिलनि धर्मनगर बाय इलेक्शनो बसकांगो तनिवै batainaini mung साख्लायमा बिसिंतिनो याप्रे सेखा बीजेपी batainai सालची हांकरनि अजा जहर चक्रवर्ती फाइनाय चुको एप्रिल सालमारिनि धर्मनगर बाय इलेक्शननि अंगै batainani बागै नाजाखा सालची हांकरनि बीजेपीनि अजा जहर चक्रवर्तीनो सांग्रांसालो देहलीनि सिमे साख्लायखा batainaini mung रेप सांग्रांसालो बीजेपीनि हाकतरनि अजा नितिन नवीननि तुइदुल मुंबाई सेंट्रल इलेक्शन कमिटीनि kokchapthani batainai रकनि मुंनो साख्लायखा ओ नांकुकमानि kokchapthani नाजाखा मंत्री बख्रक नरेंद्र मोदी मंत्री राजनाथ सिंह मंत्री अमित शाह आको संग्र batainai रकनि मुंग चंगथानि स्राय स्राय अंखा बदलनो जायखे तुइदुलमा batainai रकनि मुंग साख्लायमानि उलो जहर चक्रवर्तीनो खाका हामते लामसखा मंत्री अक डॉक्टर मानिक शाह ते बाबाइसा अमिताभ दत्तनो सीपीआईएम नि batainai हिनि चंगजाखा चंगबारिओ बाताइलायथानि कुथुकनो अंगाइ कुसुनो ताबो कांग्रेस रकनि साबो बाताइनो नासिंलायजाक लुकुरक चंगबारि कमिशननि साख्लायमारगै नमिनेशन बलाय एरिनानि पाइथाक साल अंखा 23 मार्च सालमारि तेनि साल 24 मार्च सालमारिओ नमिनेशन बलायनो चेरि नायै 22 मार्च सालमारिओ बरकनि नमिनेशन बलायनो याचाकनाय बा याचागिया सावै माननाय भोट नाहारजाकनाय जुकु एप्रिल सालमारिओ ते लेखाजाकनाय 4 मे सालमारिओ ताक्लायनि बाय इलेक्शनो बेबागै 46,143 भोटार्स रक भोट रिनाय आबोनि बिसिंगो बोरि रक तंनाय 23,763 ते चेलारक तंनाय 22,380 काहामते तंग कचांगनि बिसिंगते चंगबारिनो लायरिनानि बागै हांकर फानि बखाक्ते बाचिबा भोट सेंटर खलायखा आबोनि बिसिंगो दलि आमचायो थामचिनै ते गामि आमचायो तंनाय 23 सेंटर सानाकलायो लायथांनाय बिसिनि 22 डिसेम्बर सालमारिओ त्रिपुरा विधानसभानि स्पीकर विश्वबंधु सेन लांमा चमानि उलो आचुकथाय बुकचा तंगमानि आबोनि उलो थंग्रोंनि दाल बिदाल बदल रगनो ओ आचुकथायनो साकनि खलायनानि बागै तियार अंलायमानि नुकजाखा सालकलग्रमै बुकचा तंगमानि ओ आचुकथायनो तयै तंकसंगलुकुरकबो भोट रिनानि बागै नासिंलायजाक कुसुनो चेरि नायखे सावैमानो धर्मनगर विधानसभाओ सालकलग्रमैनो दाल बिदाल थंग्रोंनि बदल रकनि कराक याफा 1977 बिसिनि सिमे वाइ बा सीपीआईएम कप्लाय अंखाते वाइ थाम कप्लाय अंखा कांग्रेस बदल रक फियालाय थांनाय बिसि चिओ किसासा सलायमंग नुकजाखा 2018 बिसिते 2023 बिसिनि विधानसभानि चंगबारिओ आचुकथायो आचुका बीजेपी हापां 2023 बिसिनि चंगबारिओ 18,684 भोट 49.35% मानै कप्लाय अंमानि बीजेपी बातायनाय हाइफनो बीजेपीनि बातायनाय कांग्रेसनि बातायनाय निस्लाय 1098 गोबां मानै से कप्लाय अंमानि आबो नायखे 2.93% से कलायो आचंगबारिओ भोटार्स रक 83.56% अंखा अंतंग जराओ थंगरनो तयै सिनाय नुखाय रकनि वानसुकमा हापांनि फान सेपसाप आकरकनि बागैसे बीजेपी हापां सकांगै तंगो हिनै हाइफनो केबेंनाय बदल रकनि बो आमचाइरगै जुदा अंगैमानो फान बेबाक सापलि नायखे अबो आचुकथाय कायसानि चाबाया अबो हास्टेनि बेबाक थंग्रोंनि कायसा नांकुकमानि चंगबारि अंगानि थाङै तंगो धर्मनगर विधानसभानि ब्यूरो रिपोर्ट न्यूज नाउ।